मोजां मोजां भिडिअ बानायनो मोजां क्वालिटिनि मबाइलबो गैया, केमेराफ्रा मोजां नुवा। बेनिखायनो लोगोफोर आङो फाननोसो सानबाय आङो लोगोफोर। बेफोरबायदि बायनानै मोनजाबाथ' मोजाङानो। बेफोरबायदि बायनाबो मोनजालायो आरो। बा जि खोनासंदोंना जि गोसो होनानै खोमाया थिया थिया जालायनानै नोंसोरखो मा फाननाय बुजिदों नोंसोरो? बेफोरबायदि फाननाय सोदोबखौ खोनाबा गोसो होना खोनासङा माबायदि खोनासंनांगौ जाखोलै बाजै? फाननाय सोदोबखौ खोनाबानो खोमाया ओरैबायदि जायो आरोना। वाह मोदी जी वाह। बेनो लोगोफोर आंनि दुखुनि बाथ्राया किडनि फाननानै आङो आइफन गंसे लानो सानदों। मोनथिखादों आङो बाजै माखौ फाननो नायदों। आइफनखौबोथ' ओरैनो मोनाना, बिनिखायनो माबा मोनसे उफाय खालामनांगोन फाननानैब्लाबो। थ' गाइस जास्ट ओरैनो नर्मेल भिडिअ खालामबाय आरोना, आंनि मेगनाबो मोजां जाबाय नै। ओमफ्राय आं जेबो द्रप स्रप लायाखै आरोना। मानो द्रप लायाखै, आं उन्दैनिफ्रायनो मेगना जेबो जाजानो मोनाखै आरो जायाखैबो आरोना। थ' बिनिखायनो आं जेबो द्रपबो लायाखै, जेबो मुलि लायाखै आरो थिनियालासे आंना जेबो जायाखै आरोना मेगना। ओमफ्राय एबारसो माबा भाइरास ना मा फैदोंनो, थ' बिनि थाखायसो जादों आरोना बे मेगनावहाय। थ' ओरैनोथ' जेबो जायाखैना आंना, थ' मेगना एबारसो फार्स्ट बेफोरबायदि जानाया। थ' मेगनाबो मोजां जाबाय, साननै उनाव मोजां जादों आरोना। थ' ओमफ्राय बेखौ आं जास्ट ओरैनो नर्मेल जास्ट ओरैनो फानि खालामबाय, बे बाजैयाबो ओरैनो फानि खालामबाय नालाय बे फेसबुकआवहाय, बेनिखायनो आंबो ओरैनो जास्ट ओरैनो फानि खालामबाय आरोना। थ' नोंथांमोना जुदि भिडिअ खोनानानै एसेब्लाबो मोजां मोनबाय, जास्ट ओरैनो गुसुंबाबो थ' गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो खिन्थु चेनेलखौ साबसक्राइब खालामा आरोना, खालामबानो जाबाय। आरो जायफोरा बे उर्मिला बर' इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै बे बिसोरो लिंक होनानै गासैबो थां आरो साबसक्राइब खालामबानो जाबाय। उर्मिला ब्लगआ जाबाय बेवहाय जोंनि फेमिलि ब्लग भिडिअ नुनो मोनगोन आरोना। जायफोरा नायाखै, जायफोरा साबसक्राइब खालामाखै बे बिसोरो लिंक होनानै गासैबो थां आरो साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना। बेयावबो गोबाव जाबाय भिडिअ आपल'ड खालामनो मोनाखै, थेवब्लाबो भिडिअ आपल'ड खालामनांसिगोन आरोना साननै थानानै। थ' बार्थडे फैबाय दोङो, बे बार्थडेनिनो भिडिअ खालामनानै होनांसिगोन। थ' जायफोरा साबसक्राइब खालामाखै बे उर्मिला बर' चेनेलखौ बिदिसो लिंक होनानै गासैबो थां आरो जायफोरा बे आंनि इन्सटाग्रामखौ फल' खालामाखै गासैबो फल' खालामना लायोबानो जाबाय। जास्ट ओरैनो नर्मेल गुसुं जाबाय आरोना। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन, जास्ट ओरैनो गुसुं जाबाय भिडिअआ। थ' सम गैयामोन भिडिअ खालामनो थाखाय, जास्ट ओरैनो नर्मेलबाबो खालामना दोनबाय आरोना। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन, दिनैनि भिडिअआ बेखिनिसै, बाय बाय।